खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय। नोंगौ फैगौ 9 एप्रिलाव जागोन आसाम विधानसभा बिसायख'थिया। बे बिसायख'थियाव देरहासार जानो थाखाय मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावनि बिजाथिखौ देरहासार खालामनो गोख्रों हाबा मावनायखौ नुनो मोन्दों आरो थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिं हाबाफारि खुंदों। थिग बेबादिनो अदालगुरि बियाबनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाबो गोख्रोङै सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। बे समाव 42 नं अदालगुरि बियाबनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिनि सायाव खौरां बिलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि फैगौ बिसायख'थियाव देरहानानै एमएलए जाखांनायनि उनाव मावनो लानाय माखासे थांखिफोरखौ बिथाङा फोरमायथिदों। बेफोर थांखिफोरानो जाबाय बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोम दफाफोरखौ मावफुंनाय, जेरै सिमा बारायनांगौनि आरो गामि सोसननांगौनि बाथ्रा, फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनाय, बारग' एनडिएबिफोरनि केस आरो आद्रा थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ हाबा, अदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननाय, अदालगुरि कलेजखौ मुलुगसोलोंसालि खालामनाय, नलखाम्बारायाव बानायबाय थानाय इन्जिनियारिं कलेजखौ बेखेवनांगौ हाबा, आम्बागावआव नार्सिं कलेज गायसननाय, हरिसिंगायाव पलिटेकनिक आरो एनआईटी गायसननाय, ट्राइबेल मुलुगसोलोंसालिनि केम्पास गायसननाय, गोदान सरकारा दानानै होनाय अरुणोदयखौ गोदानै खालामनानै होफिननाय आरो जायफोरा अरुणोदयआव हाबाखै बिथांमोनखौ गोदानै फारिलाइ बानायनानै होनाय, आबादारिफोरनि थाखाय 12 दान मोन 12 आबाद बे थांखिजों हाबा मावनाय आरो जेसेबां धोरोमारि फसंथान दं बेफोर गासै फसंथानफोरखौ बानायनाय, लाइमोनफोरनि थांना थानायनि राहा खालामना होगोन, लोगोसे बैसो जानाय सुबुंफोरनो इन्डास्ट्रि, फार्मिं, इन्टारप्रेनारशिप बायदियाव खामानि एबा लामा दिहुनना होनाय। बेफोर गासै थांखिफोरखौ 42 नं अदालगुरि बियाबनि बिजाथि दिपेन बर' बिथाङा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव मावनो थांखि लानायखौ खौरां बिलनि गेजेरजों फोरमायथिदों।